बोरै फैदों माइयासो दस्रासो थागासिनो बोरै फैनोलै ओइथिं सोंदों इहा ओइथिं नायदों ओइथिं थानांगौ मा बोसोर जाबाय नै थंगार नै 6 को ओइथिं थायदोब्रा कृष्णा ओरै फैदों आगैजों द'आ उल्था जायाखै 6आ बेयाव सावाबो ओरै दहाय इदिसो लिरामोन इदिसो लिरमोनथ' बिरसिं नामा बेलाय खालामफै बेखौ मोनसे नि फिसा थानोनो मोनासै हनै ओरै फैबानो जायो एसे ओरै जारगा ओरै गिदिंथार अनसुलायाबो खालामनांगौलै एबार अनसुलानाव मोनजाथारा बेहाय जानांगौ सावग्रोनाङामोन नोङो थुग्रोनांगौसो Hơi được rồi. Ui ui đi ba đi ba blog. Này không đi đi. लासै जिरायबाय मानसि बेसे मिनिट जाखो दोनथ'दो डाइरेक्ट